बे बामोनगाव दत्तपुराव आंनि टिकेट मोनखांनायनि उनाव प्रथम आंनि मेल आरो बे मेलाव आं दिनै आंनि टिकेट मोननायनि गोजोननायखौ आङो गिबियावनो आं राहुल गान्धीनिसिम आं गोजोननाय हरबाय आरो बेजों लोगोसे सनिया गान्धीनिसिमबो आं गोजोननायखौ हरबाय आरो जोंनिनो अल इन्डिया कंग्रेस कमिटिनि प्रेसिडेन्ट मल्लिका खारगेनिसिमबो आंनि गोजोननायखौ आं हरबाय आरो बेजों लोगोसे जोंनिनो एपिसिसिनि प्रेसिडेन्ट भुपेन बर सारनिसिमबो आंनि गोजोननायखौ हरबाय आरो जोंनिनो आसामनिनो इनचार्ज जितेन्द्र सिंहनिसिमबो गोजोननायखौ हरबाय आरो बेजों लोगोसे जोंनिनो क इनचार्ज पृथ्वीराज साथेनिसिमबो गोजोननायखौ हरबाय आरो बेजों लोगोसे आंजों सब समाय आंखौ उत्साह होनाय जोंनिनो वार्किं प्रेसिडेन्ट जाकिर हुसेन सिकदार सारनिसिमबो आं गोजोननायखौ हरबाय आरो आंनो दिनै बे टिकेटखौ होनायनि थाखाय आं बहुद गोजोनदों आरो आं कंग्रेसनि जानानै आं मोजाङै मावलांनो हागोन होननानै आं गोजोननाय हरबाय बिथांमोननिसिम आरो दिनै आं बे टिकेटखौ मोनखांनायनि उनाव आं बयबो रायजो राजाफोरनिसिम आं मोनसे खौरां होनो सानदों दिनैनिफ्राय जेब्ला आं कंग्रेसनिफ्राय आं टिकेट मोनबाय दिनै बे UPPL आरो BPFनि जिथु बर'खौ लानानै राजनिति खालामनाय बे राजनितिकआ जोबलांगोन होननानै आं आसा खालामदों मानोना बिसोरो दिनैसिम BPFआबो बर'खौ लानानै राजनिति खालामदों आरो UPPLआबो बर'खौ लानानै राजनिति खालामदों खालि बिसोरनि राजनितिकआ गावसोरनि मुलाम्फानि थाखायल' खुनु रायजो राजानि थाखाय नङा दिनै आङो गासिबो जाथिखौ लानानै गासिबो धर्मखौ लानानै गासिबो थाखोनि मानसिखौ लानानै दिनै आं बयनोबो रायजोफ्रा आंखौ बरायदों आरो बयबो श्रेणिनि मानसियानो आंखौ बरायदों बयबो रायजो राजायानो आंजों दंजोबो आरो बयबो रायजो राजायानो आंखौ दिनै मदद होनो लैहोर लैहोर ओंखारबोदों आरो बयबो रायजो राजायानो आं बयबो रायजो राजानि आशीर्बादखौ मोननानै दिनै आं बे सिडली समस्तिखौ देरहागोन होननानै आं आसा खालामदों आरो आङो बयबो रायजो राजाफोरखौ आंनि खुलुमनायखौ आं हरदों जाहाथे रायजो राजाफ्रा आंखौ मोजाङैनो जै जथ' खालामो होननानै